मालानिफ्राय साना फानग्रा जालायखो बियो दाख्लैबो खनसे लोगो मोन्दोंमोन आं रायदावआसो हाखुदाखु मा दं मुरि जाना नायनाय नांसिगोनलै फट'खौ दैखांलायबाय जाना गारगोन फटक दिखोबाबो जारलालै बर'फोरना गोथाव नंगौना नङा र' बर' सेंग्रानि साना बानायनाया जाना नायनि थिगानो दे खामानिया नै साइकेलजोंसो फैबावदों खै किल'मिटार जागोन नोंनि न'निफ्राय इसिम खावब्लासिम 10 किल'मिटारनिफ्राय फैदों नै बिथाङा जोंना फंबाया गोदो माबायाव लोगो मोनलायनायमोनलै जोङो टावाङाव ना 2011 मोन दा 2011 टावाङाव जोङो आर्मिफोरजों दंहैयोमोन माने फर्टारमोन नामा दा बिनिफ्राय फैनानै मा मावनाय नोङो फर्टारनिफ्राय फैनानै औ आंनो प्लाम्बारनि खामानि मावदोंमोन गुवाहाटी लेट्रिन बाथरुम बानायनाय ठिकादारनि आन्दाराव प्रफिट थाया हाजिरा आरोना हाजिरा प्रफिट गैयिनि फैबाय न'आव दा न'आवनो दंथ'यो गथ'फोर उन्दै दङ गथ' उन्दैखौ गारनानै गालांनो हाया साबैसे जाखोब्रा सानै हौवासा हिन्जावसा सासे हौवासा सासे आदसा नै बेबायदि सोलिदों जाहैदों बिथाङा जोंना जायखिया सोलिनांगोन ना मोनसे ना मोनसे आंना इनि बेनो दखाना औ दंफां सिङावसो इसोरनि अननायाव ना मा हांसो होनो बेखौ हांसो राजा बिराद बरिया दा